सब जे बर' मिडियामजों फरायनाय थाखो 2 फरायसाफोरनि थाखाय इंलिश बेखौ लानानै जोंबो दुखु फोरमायो मानोना जोंबो मोनसे सोमावसारनाय हान्जानिनो सासे सोद्रोमामोन गतिके बेखौ जोंबो मालाबाबो सापर्ट खालामखाया जाय माहारियारि बादजों दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम जाय माहारियारि बादजों बर' साहित्य सभानि जोनोम बिथांमोन मोननै आफादा जोंनि बर' हारिनि सिनस्रि गतिके बिथांमोना जा सान्दों बर'नि माहारियारि बादखौनो सान्दों आरो समाजखौ गावनि रैसुमै बिमानि रावखौ गावनि रैसुमै बिमाया अनसुलि बिमाया गावनि आसिजों मिजि आसिजों दांमोन दानाय बे हारिमुखौ फोथांना लाखिनाय राव थुनलाइखौ फोथांना लाखिनायाव जाबायदि माहारियारि बादजों खामानि मावनांगौ बेफोरबायदि माहारियारि बादजों खामानि मावग्रा साहित्य सभा एबसु बायदिखौ मानबीर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा जेब्लायबो हेफाजाब होयो। थेंक इउ सार।